लेथ्राब्रासना दिनै न' मानसि गैयि बायदिसो माथो न'नि अबस्थाफोरा आया मानसि दंना गैया नै थुरसि थफि साथा डाइनिं बिबारनो मानो लेथेर फेथेर खुग्लुबलाबायनानै दं गोग्लैद्लाबायनानै दं मानसिनि न'आ बिदि जाबाय बिसानि न'आथ' माथो एथ' सिरिबां थायोमोन दिनैलाय मा लेथेर फेथेर डाइनिंफ्राबो खुग्लुबलाबायनानैसो दङ मानसि दंना गैया जाखोब्रा बिसानि न'आव आया सोर बेबायदि लेथेर फेथेर खालामखो बिसानि न'खौलाय माथो अख्रांसो मा अख्रां मा खबर आबौ आबौ नोंसानि न'आ मा एफा लेथ्राब्रा दिनै हिनजाव मानसिफोरासो न'खरखौ साफा लाखियोलै हिनजाव मानसि थाबासो न'आ साफा थायो दा हिनजाव मानसि सासेबो गैला जोंनि न'आव आं बालन्दा बायदिसो जानानै दङ आं बेफोरखौ फोसाबा हिनजाव मानसिफोरासो न' फोसाबो दा हिनजाव मानसिफोरानो सासेबो गैया जोंनि न'आव नोंनि आबै सोरांस्रि मोनाबो मालाय बै हा खर'आव बोराय बुरै न' लुनानै थाहैबाय नोंनि आबै जोमैबो गैला बेनिखायनो दा बे न'आ लेथेर फेथेर बिदिनो थाथों आच्छा अख्रां नों फैफेरा दिनै जोंहानि न'आव मानो फैदों मा खोथा बुंलाय आं आबैखौसो नागिरबोदोंमोन माने नोंनि आबै जोमैखौ बहा दङ आबै जोमैया आं मिन्थिया अख्रां बहा दं मा खोथा मामोन रानियाथ' आबैनोल'सो खोन्था होननानै बुंदों दा आबौनो खोन्थाबाबा जागोन ना जाया है आं आबौनो खोन्थालालै आबैखौनो नागिर आबैनोनो खोन्थानोसै आं आबौ दे बिदिब्ला आं थांनोसै दे आया गथ'आ मान फैदोंमोन बुङासैबो ब्ल'सो थांगारबाय बाजै सोरांस्रियाबो जुदा जालायथारबाय जाथोंसै दे जोमैबोथ' गैला दा आं हारसिंनो थानोसै बालन्दा जानानै नांला आंनो हिनजाव आं हारसिं बालन्दा दानोलाय मानोथो एथ' गिदिर न'खौ नांगौ रुम मोनसेयावनो संनाय खुरनाय जानाय मोनसेल' रुम लानानै बाखि रुमखौ गासैनोबो फानजोबलाबायनोसै आं रुम मोनसेयानो थोयो आं हारसिंनो हिनजावबो गैला बिदा बिबाजैबो गैला एथ' गिदिर न'खौ लेथेर फेथेर मा दोनबाय थानो मोदायफोरसो थादलाबायगोन बिनिखायनो बे रुम मोनसेखौल' लानानै ओंखाम संग्राल' मोनसे लानानै बाखि रुम गासैखौबो फानजोबनोसै आं र' मानसिफोरनो जासिहैलाबायनोसै आं सोर लागोन बेबा जोंनि न'खौबा ओइ गोमथा एसे लोंनायावनो माथो खर'आव जा हमबाय नोंलाय बहा एसे लोंदोंब्रा जाबायदि दै लोंनाय बायदि बथलखौ हमनानै ग्रद बथलसेखौ हां खनसेयावनो लोंजोब्बाय माथो लोङाब्लालाय आंसो मिन्थिगौ आंनि गोसोआव बेसेबां दुखु दाहा खर'आव बेसेबां टेनसन जाना दङ बिनिखायनो लोंगारबाय आं ओइ जोमै होद जिरायनाया एसे मोजां जिरायब्रा हिनजाव मानसिफोरखौ बेबायदि आथिं थिखोदाव आथिं फुवार जिरायबा हामा अयथासार नुथारोलै ओइ जोमै आथिङा खोख्लै एसे मोजां जिरायब्रा आं बायदि मोजां जिरायलाय ओमफ्राय रायलायनि आं आथिं थिखोनानै दङना बावगारगारदां आथिङा माब्लाबानो गोजौआवसो दंहैयो आंनि बावगारदां र' आथिंखौ खोख्लैनानै मोजां जिरायनि आं हिनजावफोरनि दासो जादों दासो मोजां नुबाय बिदिनो जिरायनांगौ दे हिनजाव मानसिफ्रा माब्लाबाबो बेबायदि आथिं थिखोनानै जिरायनो हामा न'आव जिरायदावनो माब्लाबा बाहेरायाव थांब्लाबो हौवा मानसिफोर थाब्लाबो बेबायदिनो आथिं थिखोनानै जिरायफ्लांनोबो हागौ बिनिखायनो हिनजाव मानसिफ्रा न'आवनो जा बाहेरायावनो जा जेब्लायबो आथिंखौ गाहायाव दोननानै आराम जिरायनो सोलोंनो नांगौ माने जिरायनायफोरखौ एसे थर लानानै अयफाक खालामनो नांगौ दे जाबाय दे बिदिनो जिरायदो आच्छा नोंथ' लोंफेरा दिनै बिराद जौ लोंबायलै जोमै माथो एथ' दुखु जादों नोंहा खोन्थालाय दे एसे आंनि दुखुखौ मा बुंबावनो गोमथा नोंसोर मा मिथिनो आंनि हौवाया साख्रि मावो मासाव मोनो 40,000 आंनि हौवानि फैसाखौ आं मासाव 2,000ल' मोनो बाखि फैसाया मा खालामो आं जेबोखौनो मिथिया आरो अलंबारनि एकाउन्टाव बेसेबां दं आं दिनैसिम मिथियानो आंनो खोन्थायानो एटिएमखौनो दांनोनो मोना आङो आनखि एटिएमआ बहा थायो आं बेखौबो मिन्थिबावा गावनि हौवानि फैसाखौ हिनजावा मिथिया मा खालामो बेसां दङ बेसां गैया बेफोरखौ मिथियाबा सोर हिनजावा दुखु मोनालासिनो थागोन थेवबो आङो जानो लोंनो गाननो जोमनो मोनदों होननानै आं बेफोरखौ टेनसन खालामा थाथों होननानै आं जेब्ला बियो अब्ला आं मोनबानो जाबाय होननानै आं बेफोरखौ माथा मारिया आच्छा बिदिसो ओमफ्राय बिनि थाखायनो नों जौ लोंबाय बिनि थाखायल' नङाहाय गोमथा दंबावो गोबां दुखु आरो बेवाय देरहायाबो दिनै आंखौ जाबायदि रायबाय सोर मानसिया बेवायजों बेफोरबायदि रायजाबा गोसोआ मोजां थानांगौ जाखो हौवायाबो हौवाखासै आरो बिनि सायावनो बेवायजोंबो रायजाबावबाय आरो बिथिं फिसाजोनियाव थांबाय फिसाजो आरो फिसौआबो आंखौ सैमा बायदि जाहांहां अबस्थायाव
रायनानै होखारहरबाय माबा आं जासोनोसो थांगारोनो दानो थाङाब्ला माबा मानसि लानासो बुहोनोसो नागिरबाय आंखौ बेबायदि बेबहार खालामबाय आंखौ मोनथिगौना गोमथा बेराफारसे आखायाव थाइसेबो फैसा गैया आरो बिनि सायावनो बिमाया लेंग्रि बिमाखौ न'आव गारबोदों दा बिमाया खिनो थांनो हासुनो थांनो हादोंना हाया ना जायगायानो खिलादों हासुलादों पात्ता गैया दै गांदोंब्लाबो लायना होफैनो रावबो गैला ओंखाम उखैदोंब्लाबो रसा नांनानै दं बे बुरैया बिथिं बिमानि सिन्था बिनि सायावनो अलंबारा आंखौ सिखा लानानैसो होसोबावबाय आरो बिनि सायावनो अलंबारा नोंनि हिन्जाव दाउखाजोंसो लाइन मारिबावबाय बिराद सिन्थालै अबे मोनसेखौ कन्ट्रल खालामनो आं हाला बिनिखायनो जौ लोंबाय आं नोंजों गाज्रि दामोनसै दे नोंजों जिरायफानानै जौ लोंबाय आच्छा बारु जोमै बेबायदिसो सिरि सिरि बिराद दाहा जाखोमानानै दङ होमबा मा बुंनोलै आंनाबो बेनोसै हनै हिन्जाव गैयैनि दिखारावनो अब्लाबो जोमै हिन्जाव मानसिफोरा बारा बेफोरबायदि टेनसनफोरब्लाबो जौ लोंनो नाङालै हिन्जाव मानसिफोरा जेसां टेनसनब्लाबो खैफोदब्लाबो एसे धैर्य हमथानानै थानो नांगौ अब्लासो न'खरा थिग जाफिनोनो नों दिनै जा लोंबायलै जोमै टेनसनब्लाबो दाहाब्लाबो दिनैनिफ्राय लोंनो नांला दे आरो अलंबारा नोंखौ जौ लोंदों होननानै खोनाब्ला बांसिनसो रागा जोंसिन बावगोन आरो आंजों लोंदों होननानै मिथिब्लाथ' बारासो जाखावबावगोन बे मा होननो न'खरनि खोथा बयहाबो थायो नोंहा जेरै दं आंहाबो बेबायदिनोलै मा होनो हाबा जानाया 12 बोसोरानो जासिगोन फैबाय थानाय मार्चनि 13 तारिख मोनब्ला दाबो दाउखाया आंनो गथ' सासेखौनो होनो हाला सांग्रेमासो अब्लाबो सैसोनानै दङ गथ' गैयिनि आंहाबो बिराद दाहा दङलै अब्लाबो मा होननो आरो दाउखायाबो गाव जानो होननानै जायाखैना बेसेरा इसोराबा मा साननानै बिनि खाफालखौ बिदि लिरना हरखो बिमा जानो हायै आच्छा जोमै रायलायब्ला गोबां खोथा दं दे नोंबो थांदो नामा आंबो थांनोसै थांनांसिगोन बिमा बुरै लेंग्रियाबा मा हालोदाव दङ थौदो थौ जोमै नों थौग्रोदो थौ नों सिगां थौ जों सानैजों ज' ओंखारलांनाय नुब्ला दानो सोरबा सासे नुनांगौबाथाय जाखावब्रेगोनसो दे थांग्रोनोसै आं बिदिब्ला एसे थर लानानै थांदै जोमै दै आयौ ओइ गोमथा सोर उवाल होफैलायखो एथ' गोजौ आयु बे उवालखौलाय बोरै बारनांगौ जाखो आया मानसिया मोजाङैनो खर'आव हमारबायथ' बेखौ बथलखौनो उवालजों समान उवाल बायदि नुलायलांबायनो बिनिया धोरोम जानाय नंलालै बेखौ आखाइ हमनानै न'सिम दोनहैयाबा जाबावगोन बे बथलखौनो हनै उवालजों समान उवाल बायदिसो नुलायलांबायनो दा एसे हाखरखौबो फुख्रि बायदि होननानै बाज्रुमथोंसै गैलालै बेखौ हमना लांमारनांसिगोनसो सोरथो एफा गोजौ उवाल होफैखो बेयाव आंनि जिया नांखाना जियाबानो जाबाय उवालाव ओइ जोमै जालालै नों मानसिया दे उवाल नङा इयो बथलसो लोंनानै गोजौ गाहाय नुब्रेलाबायजोब्बाय नामाब्रा दे आं हमनानै दोनहैनोसै थौ रानियाथ' बिबैनो मोनसे खोथा खोन्थानो होथारदों दा बिबैयानो गैया आं बबेयाव लोगो मोननानै खोन्थाबावनांगौ जाखो मानोबा रानिखौ आं जा बसायगारबायलै दा बिनि खोथा बुंनायखौबो मानियाब्ला बोरै जानो बिनिखायनो आङो जेरैखि जाया बिनि बिबैखौ लोगो हमनानै बिनि खोन्थानो होनाय खोथाखौ खोन्थाथारगोन ओइ जोमै एसे थरला लामाफोरखौ नाय लासै थाबाय दे मा जाबावगोन न'सिम दोनना फैयाबा जाबावगोन नालाय बेखौ माथो मानसियानो आंनिख्रुइबो बारासिनसो फेथारबाय लरग' थरग' गैलालै जोमै मोजां थाबाय लामायाव नाय मेगना लामायाव नाय जोमै मेगना लामायाव नाय आया आंनि आमाय आरो रानि बिबै हाबाब बिसोरलाय गोमथा आरो जोमै नङा बे फाग्लि जोमनायालाय मा जालायखो माथो गोमथायासो हमै लाबोलायदों आय मा बिसोरलाय मा दिन्थिनो नागिरदों बिसोरलाय रायजो समाजनो आया हनै माथो सोरांस्रिखौसो ग्राव लोगो मोनबायलै ओइ जोमै हनै सोरांस्रि सोर सोरांस्रि बेलाय सिनाया आं रावखौबो सोर बेलाय हारे ओइ जोमै मा जादों ओइ गोमथा जोमैया मा जादों मा हमनानै लाबोलायनो गोनां जादों बेखौलाय मा होनबावनोलै सोरांस्रि जोमैखौ नुनाय बायदि जेबो गोरोन्थि दाबुजि दे आं जोमैखौ अननानै दोनफैदोंसो न'आव मानसिया एसे बोरैबा जादों थाबायनो रोङाखै बेनिखायनो न'सिम दोनहैनोसो नागिरदों आं जेबो गोरोन्थि दाबुजि दे जोमैनि मोदोमाव हमनायखौ नङा मा जादों बियो मा जादों सोर साइथो लामाया
न'आव थांनो नागिरदों आं नङाब्ला बारनानै जागोनबो आरे माथो गेसाव गेसाव मोनामसोदों ओइ गोमथा जोमिया मा जादों हो बुंलाय जौ लोंदों नामा बिलाय औलै आं जौ लोंनो थांनायाव गावबो थांफाना लोंहैफानायालाय आंजों एसे टेनसन जादोंनो बिहा टेनसन बेनिखायनो आंजों थांनानै जौ लोंहैनायालाय दा थाबायनोनो हाला मानसिया बेखौनो दोनहैनि आं आयु बे जोमिया बेबायदिसो अबस्था जानानै दङ जौ लोंलायबावबाय बेबो मालाय हुवाफोरजों आखाइ हमजालायनानै न'आव दोनहैलायनाय ओरैनो हुवाया रागा जोंनानै दंखायो आरो दा बेबायदि अबस्थाखौ नुबा मा जाबावनांगौ दे हालाहाय आङो बे अलंबारखौनो मोजां होनांसिगोन र' बे आमाय गोमथायालाय आंखौ नुबायना नुवासै आंखौ नुवासै खोमा बियो आया आमाय गोमथाया बेबायदिसो र' आनैनो खोन्थाना हैनोसै आं